फैगोन र' दसेनि धैर्य धर गोबांथार जोङो माननि आलासि रायजानाय आलासि लिंहर दोङो जोंहा मेल बेखेवगिरि हिसाबै असम सिंगाल बिथाङा फैगोन जों बिथांखौ दाख्लै लोगो हमहैबाय लोगोसेयैनो फैला जे बरगयारि बेबो फिक्स जाबाय बिथाङाबो फैगोन गेवलां मेलाव लोगोसे बोराइ बाथौ महिमानि एक्ट्रिस रांखिनि पाट लानाया जोंहा शर्मिला दैमारि बिथाङाबो फैगोन फाइनाल जाबाय गाहायै जोंहा साथाम आलासिया फैगोन बिथांमोना गोबां बेसेन गोसा बिबुंथि होफैगोन हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू संसार दैमानि अनादर ब्लग स' लोगोफोर नै आं थाबायगासिनो आरोना साथा लानानै जा सान्दुं थिं थिंखा लोगोफोर दिनैहाय जोंना आनसलिक बाथौ थानसालियावहाय जोंनि गामिया आर'ज गोलैदों आरोना आर'ज खननाय दा जोंनि फाला दिनै ओमफ्राय आङो थाबायगासिनोसो ओरैबादि सान्दुं गोसा आरोना लोगोफोर साथाखौ दिनै बे माबायावहाय फार्स्ट टाइम लादों आरो रिन्दा रिन्सि मोनसे हारसिं थाबायनो थानसालि मोनफैबाय लोगोफोर नै जोंनि थानसालिया सिगांनि मण्डप लुक्सखौ एसे दिन्थिनोसै बिल्डिं नङा आरोना जोंनिया नै नुदों ना एसे जुम खालामना दिन्थिनोसै गामि दरनै दरथामनि आरोना दिनै आर'जआ लोगोफोर हेल' लोगोफोर नै दायो जोंनि आनसलिक बाथौ थानसालिनि खुंगा स्निथि 3 बोसोरारि जथुम्मानि लाइ खुन्थिया गायनो नागिरदों आरोना नै आलारि बाथि फोजोंनोहाय रेडि जादों आरो ओमफ्राय जा बार बारदों लोगोफोर मोजां खोनायाखै मिथिला थ' आङो जाखिनि हायो दिन्थिनो नाजानोसै नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर फिरफिलाखौ दायो खागासिनो आरोना ओमफ्राय आर'नाइ होदों आर'नाइ गोमोखौहाय नै लोगोफोर आलारि बाथि फोजोङो आलारि बाथिया जोंगोन ना जोङा बेखौ बुंनो हाला आरो ओमफ्राय नै थोरसि होथेलायदों आरो पुरा मानसिफ्रा राउन्ड जाजोबदों आलारि बाथिखौ फोजोंनो थाखाय जोंबाय नै आलारि बाथिया फैगोन र' दसेनि धैर्य धर नै बेबथिजे लाबोगासिनो आरो लाइ खुन्थियाखौहाय नै मेडिया बिथांमोन आदा सोमखोर दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरो नै बिदि केमेरा गासिबो ज' जाजोब्बाय आरोखि दायो गायसिगोन लाइ खुन्थियाखौहाय नै लोगोफोर बेथिजाय इसोरखौ गाबज्रिगासिनो आरो देउरिजों लोगोसे गासै आफादगिरि सेक्रेटारि गासैबो खुलुमग्रोदों ओमफ्राय इसोरखौ गाबज्रिग्रोनानै बेनि उनाव गायसिगोन आरो थ' नायलांबाय थादो लोगोफोर गोसो गोरबोजों बरायो लोगोसे गासै
माइनाव आइजो जोंनि बियाबनि दैदेनगिरि माइनाव आइजो बिथांमोनखौबो आङो बरायनानै दिनैनि बे जि खुंगा 7थि 3 बोसोरनि जथुम्मानि फैबाय थानाय एप्रिल दानाव 22 आरो 27 खालाराव जि जागोन बिनि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननो थाखाय आखायाव लाबाय। बेखौ मिथियालै रावबो दायो आर'जआव जिरायबाय आरोना लोगोफोर आंबो जिरायनोसै दसे थाना ओमफ्राय बिथि दङ निउस मिडिया दा जोंफोर पेन होदो दावराव खोनाथारदों लोगोफोर जादोंमोन दा खैलाजुलि बासुत्रि गलिया गामिनि गासै आर'ज हान्जा आरो थाइगिरबारिसि गामिनि गासै आर'ज हान्जा लोगोसे सफैनो हानाय जोंनिनो खैलाजुलि बियामजराय बाथौ गौथुमनि गोथारि आसारि दौरि आफामोन लोगोसे दौरि हान्जानि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारि आरो गोबांथार जोंनि बियामनि दैदेनगिरि सारमोन बे समाव दिनै बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार होफैनायनि थाखाय गिबियै आङो नोंथांमोनखौ गोजोनग्लायनाय जासिदों बे समाव जोङो फैबाय थानाय 22 आरो 27 बे साननैनि हाबाफारियाव जि जानो गोनां माखासे गाब गोनां हाबाफारि बेखौ आङो एसे मेसेज हिसाबै नोंथांमोननो फोरमायहरनो नागिरदों जोङो प्रग्रामखौ बांद्राय ओंखाराखै प्रग्रामा क्लियार जाहाथे गांसे गांनै जोङो लाबोदों बिदिनो जोङो प्रग्रामफोरखौ लासै लासै नोंथांमोननो होनायनि उनाव नोंथांमोना बुजि मोनगोन जे जोङो दायो गुबुन बाथ्राजों सावरायनो साना जोङो मिटिंनि बे जोंनि खुंगा 7थि 3 बोसोरनि जथुम्माखौ जों बोरै खुंफुंलांगोन बिनि सायावनो जोङो बांसिनै गोहोम जोङो लादों गोबांथार जोङो माननि आलासि हांख्रायजानाय आलासि लिंहरदों जोंहा मेल बेखेवगिरि हिसाबै असम सिंगाल बिथाङा फैगोन जों बिथांखौ दाख्लै लोगो हमहैबाय लोगोसेयैनो खैलाजि बरगयारि बेबो फिक्स जाबाय बिथाङाबो फैगोन गेवलां मेलाव लोगोसे बोराइ बाथौ महिमानि एक्ट्रिस रांखिनि पाट लानाया जोंहा शर्मिला दैमारि बिथाङाबो फैगोन फाइनाल जाबाय गाहायै जोंहा साथाम आलासिया फैगोन बिथांमोना गोबां बेसेन गोसा बिबुंथि होफैगोन बेखौ जोङो खोनासंनायनि सिगां जोङो गोबां बेवहाय मावनो गोनां हाबाफारि दङ जों बयबो बाहागो लानांगोन मावनांगोन जोंहा बेवहाय 22 तारिखनिफ्राय सनिबारनिफ्रायनो जोङो बैसागुखौ सानब्रै मोनजागोन बेनि उनावहायनो जोंहा 12 तारिखआव बैसागुनि 12 सानब्रै सानबा जोङो जानायनि उनावनो जोंहा मिथिंगा ग्रुप जागोन गोबां उदुलि मोनसे परिबेक जागोन लोगोसेनो जों बयबो बाहागो लानांगोन जोङो आर'ज बादायनाय हाबाफारि लादों बेनिफ्राय जोङो हरखाब बिबुंथि बादायनाय लादों खाम दामनाय बादायनाय लादों मोसानाय बादायनाय लादों बाथौनि मेथाइजों मोसानाय बादायनाय सिफुं सुनाय बादायनाय सेरजा सुनाय बादायनाय बेफोरखौ लाजोबदों आरो दायो दा बेफोरनि सायख'गिरिफ्रा जोंनि ओनसोलनि जानाय नङा गुबुन जायगानिफ्राय फैगोन सायख'गिरिफ्रा दा बेनिखायनो नोंथांमोनखौ
जाहाथे लाइजामा मोनहैयैनि सिगां एसे आं फोरमायनो नाजादों जोंहा आर'जखौ ओरैबायदि लादों जोङो हारसिङै आर'ज बादायनायाव जोंहा हांख्रायनाय आर'ज अनसायबिनि राहानिगिरि मंगलबार आर'ज दिनैनि बे गोथार मंगलबार सानाव बेखौबो लादों बेनिफ्राय माइनाव आर'ज हेतमा माइनाव बे मोनथामनि गेजेराव मोनसे खननांगोन आरो मोनथामनि गेजेराव मोनसे बादायनो हागोन बियो बेनिफ्राय सिफुं सुनाय बादायनायाव बागुरुम्बाखौ लादों खाम दामनाय बादायनायावबो बागुरुम्बा सेरजा हुनायाबो बागुरुम्बा बिनि तालखौ दामनांगोन आरो दा बेबायदि हरखाब बिबुंथि दङ बाथौ धोरोमनि मेथाइजों बादायलायनाय बेफोर जागोन आरो दा जोङो बान्था हिसाबै बिदिनो माबा मोनसे सिन्था खालामदों रां रुफा बुरजा होनो हायाबाबो एसे एनै माबा मोनसे धोरोमनि लेखा आर'नाइफोर सेथि नैथि थामथि बेबायदि बान्था होनाय जागोन बेबायदि आरो बिनि सिगां जोङो बे हाबाफारिखौ मावफुंबा जोङो नाजानांगोन बाहागो लानांगोन दा जोङो गुबुन जायगानिफ्राय सायख'गिरि लाबोलायनानै जुदि रावबो बाहागो लायाब्ला रावबो जुदि बादायाब्ला मा मिनिं थागोन नङा होमबा बादायनांगोन आरो मोननो प्राइजखौथ' साफ्रोमबो मोननाय नङा नङा होमबा साथामा मोनगोन सेथि नैथि थामथि बयबो मोनजोबगोन नामा मोननाय नङा नाजानांगोन नाजानायनि गेजेरजों मोनसे फुटबल बादायोब्ला जेननाय देरहानाय नङा होमबा बेबायदि थागोन आरो लाइमोन जोंहा हिन्जावसाफोर दङ जोङो साननैसोनि उनाव बेवहाय बागुरुम्बा मोसानाय हारिमु मोसानाय बेखौ जों बेवहाय साननैसोनि उनाव लागोन हारिमु आफादा बोखांगासिनो दङ बेनिखायनो बे समावहाय जोंहा बैसागु बोथोराव स्कुलाबो फ्रि थायो जों बयबो जाहाथे गाजा गोमजायै बे मोसानाय बादायनाय जाहाथे जोङो गावबा गाव गामियाव थांनानै जाहाथे आर'जआनो जा खामानो जा सिफुङानो जा बादायनो थाखाय बयबो थांखिलायनाय जायो आं बेखौ खावलायबाय फांनायखौ लायाखै बेखौ लानाय जायाखै जोङो बादायनायखौ माने 26 तारिख खालि बैसागुनि 12 तारिखआव साननि गेजेरावनो जाबाय थानाय जादों बादायनाय हाबाफारि लायाखै दा आङो दिनैनि बे समाव गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बेखिनि लोगोसेनो जोबथारनायाव बेखौ खावलायगोन जोङो बियाब हिसाबै जितु नैबे जोंनि प्रग्राम जागोन 23 बोसोरनि जथुम्मा बे जथुम्मायाव बयखौबो खावलायगोन गाव गावनि गथ' गथायफोरखौबो जाहाथे इउनिफर्म गानहोनानै जाहाथे फैहोयो दै फाख्रा सिख्रा नङा दिनैसिमबो जोंनिया फाख्रा सिख्रायावनो दङ एसे दा गोरोबलायाखै दानि मोनाबो नैबे फाख्रा सिख्रा एसे सोरनाबा गोजा सोरनाबा लख्रा ना बेखौ जाहाथे गोरोबहोलायनो हायो दै जोङो नैबे मिटिङाव जाहाथे एकदमबारे मोजां मोनसे ड्रेस जोङो खैलाजुलिनिया ओरैबायदि जामारबाय बेवहाय जोंहा गोबां मिडिया फैदों मागोनथ' दिनैबोथ' मिडिया फैदों केमेरा लादों गोबाङा फाख्रा सिख्रा जाबाय बारो नङा होमबा थिग আছে जों नेक्स्टआव फोसाबगोन दै जोङो नेक्स्टआव जाहाथे फोसाबलायनानै लानो हायो हिन्जाव माहारिखौ माइनावखौ बुंबाय दा हौवाफ्राबो जाहाथे मिटिंनि सिगां ड्रेसखौ बायनानै लायो दै बयबो फाख्रा सिख्रा दाफै गस्ला गिन्जि गुफुर गांसेयाव बेसे लायो 120 थाखा 30 थाखा मोनो एसे खम दामनिया बे नङा होमबा बेखौ जों बायनो हायो जेबो खोथा नङा लोगोसेनो दिनै बे बेलायाव गोबांथार आफादगिरि नेहाथारखौ लिंहरदोंमोन मोनफैयाखै जोङो जिथु न'खरसेयाव खांनाय 250 रां आरो माइरं सेरनै बेखौबो जाहाथे गामि आफादफ्रा जोङो होफैनांगोन नङाब्ला जोङो मिटिं खुंनायाव उसुबिदा जागोन गोबांथार प्रग्रामफोर हाबाफारि बानायनो गोनां दं दाबो जाफुङाखै दिनैसो थाइसे थाइनै गोलैजेनदों दा गोबां बाखि हिसाबै मावबाय थादों माखासे खामानिखौ बेखौ खावलायदों जाहाथे बयबो गोसो गोथारै गाव गावनि न'खरनिफ्राय जाहाथे 250 आरो माइरं सेरनैखौ जाहाथे दिहुननानै हरो बेखौ खावलायनाय थाबाय लोगोसेनो फैगौ मंगलबाराव आरो गौमा आर'ज दङ जोङो जयैनो खनसे बे हाबाफारिखौ जों मारै खुंमारगोन बेनि थाखाय जोङो फैगौ मंगलबाराव जोबथा गौमा आर'ज देग्लायनि जोबथा गौमा आर'ज सावरायगोन आरो सावरायलायगोन आरो देग्लायनिफ्राय आंनि बिबानाबो बायगोन जाय नोंथांमोनखौ बै समावनो जोबथा लोगो मोनगोन आरो बेबायदि बावसालियाव फैगोन अब्लाबो बेबायदि माने बेबायदि मेल मिटिं माबाफ्राव एसे जोबोद खम नुनो हागौ खिन्थु जोबथा फैगौ मंगलबार खालि आंनिया जोबथा जाहैबाय आरो बिबाना आंनिया बायसिगोन देग्लाय दा बेखौ आसा फारिबाय
फैगौ मंगलबारावबो लैहोर लैहोर फैगोन दा जोबथारनायाव आं गोलाव बुङालासिनो बेखिनिखौ फोरमायथिनानै आंनि बुंथिनायखौ एसेनो फोजोबबाय जोब्बाय आरोना दायो प्रसाद जानोसै बुट प्रसाद जानानै थांनोसै बेथिजाय बुट प्रसादफोरखौ रेडि खालामदों आरो जानो थाखाय इसोर आफा बोराइ बाथौनो बावखांबाय दहायनो दायो आर'ज जोबनायखाय माने रेडि खालामदों दे आनै आनैखौ गोबाव जाबायमोन लोगो मोनैया ओमफ्राय बारा साफा नुवाखै लोगोफोर माने फेन होदोंना ओमफ्राय जि खोमसिसो नुदों दसेनो साफा नुयो दसेनो साफा नुवा गासिबो बुट जाजोबदों आरोना बुटजों साहा ओमफ्राय बिदि माइनावफोरा दङ ओमफ्राय बिदि देउरि आफामोना दङ ओमफ्राय लाइ बिलाइ लाइ दलर बिलाइसो आरोना थालिर बिलाइ गैला ओमफ्राय बेखौनो नै जों गामिनिफ्रा दिनै गामि दरनैनिमोन आर'जआ लोगोफोर मेंगुलाय लांबाय आरोना थाबायगासिनो दायो हारसिंसो बयबो थांजोब्बाय ओमफ्राय जोङो एसे सावरायलायदोंमोन आफादगिरि सेक्रेटारिफोरजों आनसलिकनि आफादगिरि सेक्रेटारिफोरजों ओमफ्राय आंहा 13 तारिखआव मोनसे प्रग्राम दङमोन आरो मोसाहैनांगौमोन ओमफ्राय उपाय गैया जोंनि बे प्रग्रामनि थाखाय केन्सेल खालामनांगौ जासिगोन आरोना लोगोफोर दिनै रायलायहरफिननोसै जोंनि कमिटिनि मानसिफोरजों हानाय नंला होननानै माने आंखौनो बुंखादोंमोन मोसानो इनभाइट खालामदोंमोन ओमफ्राय दा माने मा होनो आं मिथियामोन माने जोंनि बे आनसलिकनि प्रग्रामखौहाय बैसागोनि 12-13आव जानो गोनां प्रग्रामखौ ओमफ्राय दिनै आनसलिकनि बाथौ थानसालियाव फैनानै मिथिबाय आरोना जिहेतु लाइ खुन्थियाबो गायसनदों नालाय थ' लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन जाखिनि हायो नोंथांमोननो आङो दिन्थिबाय थ' नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन थेंक इउ स' माच आंनि भिडिअ'खौ जायफोरा जोबजासिम नायदो बिथांमोननिसिम वान्स एगेन आंनि गोसो सिंनिफ्राय थेंक इउ स' माच लाभ इउ अल टेक केयार बाय बाय लोगोफोर